50,000 डिफारेन्सआव रन्जित बसुमतारी बिथाङा जेनगोन। जोंनि पानिराम ब्रह्म बिथाङा बिटिसिनि 15टा समस्तिनि गेजेराव बांसिन मार्जिन लानानै देरहागोन। रायजो राजा बिथांमोना खोब ग्रोम ग्रोम ओंखारबोदों, ज' जादों। बिपिएफ दोलोनि बिजाथि जेराव फैहोआ मानो बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रादों। दिनै खुंग्रिं आरो सान्तिपुर मोननै प्राइमारिखौ लोगो नांनानै जोङो मोनसे बाइक रेलि हानजा सुरनाय मोनसे प्रग्राम लादों। बेवहाय दिनै 1000टानिबो बारा बाइकफ्रा फैनानै जोंजों बाहागो लाफैदों आरो जोङो खुंग्रिंनि नैबे गेवलां फोथारनिफ्राय जागायनानै सान्तिपुरनि गेवलां फोथारसिम जोङो फोजोबफैगोन। अंकआथ' जेनाखि बिपिएफ दोलोनि अंक बियो 100% देरहानायनि लामायाव दङ। मानो होनोबा जोङो माजबादनिफ्राय लानानै गसाइगाव पर्बत जरासिम जोङो गिदिंजोब्बाय। गासैबो समस्तियाव रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै नांगोलनि सबियावनो भट होनो थाखाय दिनै साखाफारा जादों। जोंथ' सेटेलाइट चेनेलखौनो बारा नायला, बिथांमोना फैदोंना फैयाखै जोङो पर्टेल चेनेलखौसो जों बांसिन नायो, नोंथांमोननिखौसो जों बांसिन नायो आरो नोंथांमोना गामि सिं सिं हाबो। खिन्थु बे एसामिस चेनेल बे निउस चेनेलफ्रा बेसेबां सिङाव हाबफैदों आंहाथ' डाउट दङ। खिन्थु बिथांमोननि जेनाखि अंक मेथामेटिक्स बे आंनि खुब हदाय राइट जानाय नङा। मोनगोन, जोंथ' माइन'रिटि ओनसोलावबो हाबदों, नांगलभाङा हाबदों, ओरैहाय जयपुर हाबदों, जों अनेक ओनसोलाव हाबदों। बिथांमोना लोब लोब फैदों, जोंथ' नुदों। आरो दिनै बिथांमोना बुंदों एनडिएआव गैया। एनडिएआव गैयैनि प्रमानखौ बिथांमोना होदों। दिल्लीयाव सिरि सिरि दंखुमायो खोमा, जोंनावल'सो गैया होनखोमादों खोमा। बिथांमोननि जेनाखि स्ट्रेटेजि खोब गोनो गोथो। एबा गोनो गोथो दैदेनगिरि बिथांमोनजों रावबो जोंनि रायजो राजा बिथांमोना थांफाया, बियो दिनैनि थारिखआव रोखा जानानै फैदों। 50,000 डिफारेन्सआव रन्जित बसुमतारी बिथाङा जेनगोन। जोंनि पानिराम ब्रह्म बिथाङा बिटिसिनि 15टा समस्तिनि गेजेराव बांसिन मार्जिन लानानै देरहागोन। 30K प्लासावथ' जों दङमोन ना, जों खामानि मावदोंमोन। बेफ्राव मावथि ब्रह्म हाज'वारि बिथांमोन खामानि मावदोंमोन, सायखं बसुमतारी बिथांमोना खामानि मावदोंमोन, दा गुनेस्वर गयारि बिथांमोना खामानि मावदोंमोन। दा सोर दङ? रोनगोरा नार्जारि बिथांमोनाथ' गावनि बुटआवनो जेनो, जयन्त बसुमतारी बिथांमोना गावनि बुटआवनो जेनो, निर्मल ब्रह्म बिथाङा दिनै न'आवनो उन्दुनानै दङ। बिथांमोना अबेनिफ्राय 30K मोनगोन फालाय? 30Kआ बादो, बे माइनाससो जाहैगोन उनाव। ना होखागोन, बे नेचारेल खोथा। मानो होनोबा सुक्तिया खालामबाय, बिथांमोना रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव जोबथेनानै फैबाय, गावसा राज उलाफादाव जिरायफैबाय। दा बेबायदिखौ नुनानै आरो एनडिएफबिनि केसफोरखौ सलुसन खालामाखिसै, रिहेबिलिटेसनफ्रा 100% जायाखिसै। दा बेफोरबायदिखौ नुनानै एनडिएफबि जोंनि बिदा फंबाय बिथांमोनाथ' नेचारेलि नोङो बिपिएफआवनो फैगोन। मानो होनोबा बिथांमोनहा फिउचार दङ। खार'ना जाहैबाय बे खोब मोजां साइन। इयुथआ पार्टिसिपेसन खालामनांगौ, पलिटिक्सआव फैनांगौ, जोंनि ओनसोलखौ जौगाथायनि जे बिथिंजों लानानै थांनांगौ। जोंनि इयुथआ मोजां पलिटिक्सखौ खालामफैनांगौ आरो खोब मोजां पलिटिक्सखौनो खालामगासिनो दङ। आं बिथांमोनखौ बरायदों। जोंनि ओनसोलनि फिउचारा, जोंनि हादोरनि फिउचारा, जोंनि बिटिसिनि फिउचारा इयुथ बा जुबनि आखायावनो दङ।